सोलिगासिनो केम्पखौथ' माबाजोबखाबाय फुरा गारि सारि बुख्रेबजोबनानै दा बे स्टेसन थानायाबो खाथियानो फुरा माबागासिनो धरना होगासिनो जोबखाबाय ओमफ्राय हारसिं नामा निजोम फरेस्ट अफिसत फाटन मारि আছে जायोलै फरेस्ट अफिसखौ अन्थाइ खुबैलाजोब्बाय नै आदिबासिफोर बिसोरो रुनिकाटा रेन्जखौ आरोखि ना मैया खोनादों माने हाग्रा एवग्राफोरखौ हमनानै लाबोदोंमोननो बाहायनो बिसोर फुरा मैया हरावबो गन्डगल जाखादों दा फुङाव बिसोर खालामबावबाय आरोखि सेस माबाजोब्बाय नै सेस नै मोनसेबो मोजां गैला माने गैला नै एकदम बेसेबां गारि न' गारिफोरखौ बुख्रेबजोबखाबाय नै माने गैला जेबो जाला बे सेस नै माबा थाजोब्बाय नै सेस नुबाय दा नै एथ' मोजां मोजां गारिया नै सेस दंस' हैगोन अन्थाइया नै अन्थाइया बेसेबां गिदिर गिदिर ना नै अन्थाइया नै बेसेबां गिदिर गिदिर मोनसेबो गैला नै गारिनि अबस्थाया मोनसेबो गैला नै नुबायना मोनसेबो गैला नै मोनसेबो गैला गारिनि अबस्था मोनसेबो गैला मोनसेबो गैला नै नुबाय दा नै गारि माने गंफ्रामबो जिमान गारि আছে माने सब सुरमार করে দিল আৰু गैला नै जेबो गैला नै रुनिकाटा रेन्जआव बियो रुनिकाटा रेन्ज फरेस्ट अफिसाव नै सियारफ्रा सेस जानो गैला नै सेस नै सेस जाजोब्बाय नै गैला एकदम बे गेटखौ सिफायना हाबजोबदों आरोखि बिसोर बे गेटखौ सिफायना हाबजोबदों नै बेनिफ्राय हाबदों बिसोर थांजाया थांजाया आंहा नै ओरैनो गावनाय खुलाबायदों नै फरेस्टआव फुरा दावराव रुनिकाटायाव नै फुरा रुनिकाटायाव दावराव आंहाथ' थांजायाला नै साला गावदोंसो सावथालफोर हमना लाबोजादोंमोन नालाय मैया
फुरा नै फावसै नांबायसो नै आं सामथाइबारि थांदोंमोन सिफायला जोब्बाय नै फुरा नै फुरा सिफायलागासिनो